खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। गाबोन 5 दिसेम्बर खालाराव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बङाइगाव पुलिस रिजार्भनि साखाथियाव थानाय मोनसे रायजोआरि मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। भिडिअ नुनो मोन्दों गाबोन गिबि मन्थ्रि फैगोन जायगानि थागथियारि खालामनायखौ। गाबोन गिबि मन्थ्रिया बङाइगावआव लुफुंनो गोनां माखासे जौगाआरि मावबिथांखिनि अन्थाइ खाम्फाखौ गायसनफैगोन। बिखाखर भाबे एक पक्षेक एबा जौगानायनि थाखाय दान खावसे हाबाफारिनि सिङाव बङाइगाव जिल्लायाव गासै 681.69 कौटि रां बाहायनानै जौगालु मावबिथांखि अन्थाइ खाम्फा गायसनगोन आरो बेखेवगोन। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गाबोन बङाइगावआव 681.6 कौटि रां बाहायनानै जौगालुआरि मावबिथांखिनि अन्थाइ खाम्फाफोरखौ गायसनफैगोन। जौगालुआरि मावबिथांखिनि मख'जाथावा जादों बङाइगाव सावस्रि फरायसालिमा आरो सावस्रि फाहामसालिनि अन्थाइ खाम्फा गायसननाय। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड पाब्लिक रादाब। गोजोन्थों।